नोंसोर मानो मुसुखा फुजा खालामा? मा नोंसोरो इसोरखौ मानिया नामा? ना नोंसोरो बेनिखायनो मुसुखा खुलुमा? मानोना नोंसोरो मुसुखा खुलुमग्राफोरखौ मुगैयो। मा नोंसोर ख्रिस्टियानफोरा बेखौबो मोनथिया नामा जे गासैनिबो इसोरा सासेयानो होननानै? बयनिबो बिगोमाया सासेयानो। जानो हागौ नोङो जायखौनो मानिया मानो, जायखौनो फुजा खालामा मानो, जायनि मुसुखाफोरखौनो फुजा खालामा मानो, जोबनायाव बयबो बे सासे इसोरनियावनो थांनांगोन। मा नोंसोर बेसेखिनि बाथ्राखौनो मोनथियाना? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे भिडिअखौ नायनायनि सिगां बेखौ आबुं गोसो होनानै खोनासं। आंनि भिडिअनि थांखियानो जाबाय ख्रिस्टियानफोरखौ बेखौ बुजिनायाव मदद होनाय दि इसोर जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया खाथि सफैबाय आरो ख्रिस्टियानफोरा बाइबेलनि बायदियै गावसोरनि जिउखौ माबोरै दैदेननांगौ। बेनि अनगायैबो बे भिडिअआ बै गासैनिबो थाखाय जाय गोथां आरो सैथो इसोरखौ मिथिनो आरो बुजिनो लुबैयो। आंनि थांखिया रावबो सुबुं एबा धोरोमखौ सोंखारिनायनि थाखाय नङा, नाथाय सैथो आरो इसोरारि सांग्रांथिखौ रानलायनायनि थाखायसो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन दि ख्रिस्टियानफोरा मानो मुसुखा खुलुमा। मानोना बेबायदि गोबां बिदा बिनानावफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथाया, आरो जेब्ला जोङो बिसोरनियाव थांनानै गाहाम रादाब फोसावहैयो अब्ला बिसोरो जोंखौ रागा जोङो, बोराबो आरो उल्थायै जोंनियाव सोंलु सोङो। आरो बे सोंलुआनो जाबाय, नोंसोर मानो गुबुन इसोरखौ खुलुमो? नोंसोर इंराज बिगुर गोजाफोरनि इसोरखौसो खुलुमो? नोंसोरहा जोंनि इसोर देब देबीनि सायाव मुगैनाय दं, बेनिखायनो नोंसोरो मुर्ति एबा मुसुखा खुलुमा। नोंसोरो जोंखौ मुगैयो, बेनिखायनो नोंसोरनि जिसुनि बिसय जोंनो खोन्थानो नाङा। बेबायदिनो गोबां बिदा बिनानावफोरा ख्रिस्टियाननि उल्थायै बाथ्राफोर बुङो आरो बिसोर साननानै लायो दि ख्रिस्टियानफोरा गोरोन्थि होननानै। अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिनै बाइबेलनि मोनबा बोसोन खोन्थागोन जेरावहाय नोंथांमोना मोन्थिनो हागोन दि ख्रिस्टियानफोरा मानो मुसुखा खुलुमा। बाइबेला जोंनो बे बिसयाव मा बुङो। जुदिও नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्लाबो बे भिडिअआ नोंथांनि थाखायबो एसेबांनो गोनांथि दि जेरावहाय जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिया बिथांमोननि थाखाय जेसेबां बेसेन गोसा एसेबांनो नोंनि थाखायबो जागोन। मानोना आङो दिनै ओरैबायदि बोसोनफोरखौ बुंनो थांगासिनो दङ जायखौ फरायनायनि उनाव नोंथाङाबो मोनथिनो हागोन दि सैथोआव मानो ख्रिस्टियानफोरा मुसुखाखौ खुलुममारा, मा जाहोन दङ एबा मा जाहोननि थाखाय। ना ख्रिस्टियानफोरा सोरखौबा मुगैयो जायनि थाखाय मुसुखा खुलुमा, ना ख्रिस्टियानफोरा गुबुनखौ गोरोन्थि होननानै सानो जायनि जाहोनाव ख्रिस्टियानफोरा मुसुखा खुलुमा। अब्ला दिनै आं बे गासै सोंलुनि फिननायखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होगोन आरो आं फोथायो दि नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। मानोना नोंथांहा दिनै बाइबेलनि गियाना बांलांगोन आरो दिनै नोंथाङा मोनथिनो हागोन दि सासे जिसु ख्रिस्ट'खौ फल' खालामग्रा एबा ख्रिस्टियान सुबुङा थारैनो मानो मुसुखा खुलुमा। जुदि नोंथाङा थारैनो बे भिडिअखौ नायलांबाय थानो होननानै सानबायब्ला अब्ला दानो भिडिअखौ मोनसे लाइक होनानै होदो आरो गाहायनि कमेन्ट बक्सआव आमेन होननानै लिरदो। अनजाग्रा नायगिरिफोर, जेरैहाय आं बुंदों दि दिनै आङो सावरायगोन मुसुखा खुलुमनायनि बिसय, अब्ला गिबियावनो आङो मोनसे बोसोनखौ फरायनानै बाथ्राखौ बेखेवनो हास्थायदों। आं फरायनो नागिरदों जाहैबाय ओंखारलांनाय 24 सिरि। बेयाव एरैहाय लिरनाय दं, नोंसोर खुलुमनो थाखाय आकाशाव थानाय एबा हायाव थानाय एबा दैयाव थानायफोरनि मुङा मुंसेनिबो मुर्तिफोर दानो नाङा। बे बोसोना बेयाव बुंदों दि जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों एबा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो बिसोर साफ्रोम सुबुंफोरखौ बुंदों आरो आज्ञा एबा बिथोन होदों दि जे माबायदि मावनो नांगौ, मा मावनो नांगौ, बेयाव मोनसे आज्ञाखौ होदों एबा मा खालामनो नांगौ। आरो बे बिथोनानो जादों जाहैबाय मुसुखा दा खुलुमथों एबा जिखुनु जाया मुसुखा बानायनानै मुर्तिखौ दा खुलुमथों। गिबि जाहोना बेनो जे ख्रिस्टियानफोरा मानो मुसुखा खुलुमा एबा मुर्ति फुजा खुलुमा। बे जाहैबाय बाइबेला जोंखौ बे बिसयाव अनुमति होआखै, पारमिसन होआखै। जेब्ला सासे सुबुङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो बेनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांथिया बे जायोदि बियो बाइबेलखौ फरायथों, बाइबेला बुंनाय बायदि जेन जिउ खुङो। बेनिखायनो सासे सुबुङा जेब्ला गावनि जिउखौ जिसु ख्रिस्ट'नियाव समर्पित खालामोब्ला, बावसोमोब्ला, अब्ला बियो गिबिसिनथारावनो गावनि जिउनि आवगायनि खामानिफोरखौ नागारो, जाय खामानिफोरखौ गोदो बियो मावबोदोंमोन। मानोना बिहा दायो बाइबेलनि बायदिसो सोलिनांसिगोन। बेनिखायनो बाइबेला बुङोदि नों आंखौ नागारनानै गुबुनखौ इसोर होननानै मानिनो नाङा। अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, गिबि जाहोना बेनोदि मानोना बाइबेला जोंनो बेखौ मावनो थाखाय बिथोन होआखै आरो जों जेन गुबुनखौ इसोर होननानै मानियो एबा मानिथों बेखौ बाइबेला जोंनो बिथोन होआखै एबा आज्ञा होआखै। नाय, बे बुहुमखौ सासेल' इसोरानो दादों। बे बाथ्राखौ गोबाङानो मानियो। माखासे मानसिफोरा बेबायदिबो दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथाया एबा मानिया। बिसोरबो बुङोदि बयनिबो बिगोमाया सासेयानो होननानै। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जुदि बयनिबो बिगोमाया सासेयानोल'ब्ला अब्ला संसाराव गुबुन गुबुन राहाजों मानसिफोरा संसारनि बिगोमाखौ मानो दिन्थियो? सोरबा सोरखौबा मानो गुबुन सासेखौ आलादा इसोर खालामो? सोरबा गुबुनखौ मानो गुबुन खालामो?
मानोना मानसिफ्रा इसोरखौ गावबा गावनि बायदि सोरजियो आरो बिखौ गावबा गावनि बायदि महर होयो। दिनै बे सैथो इसोरानो बुंदों, नों आंखौ नागारनानै गुबुनखौ इसोर होननानै मानिनो नाङा, मानोना आं सासेयानो आरो आंहा गुबुन गुबुन महर गैया। इसोरा सासेयानो आरो बिनो गासैखौबो दाग्राया बि सासेयानो। अब्ला गिबिसिन जाहोना बेनोदि खृष्टियानफोरा बेनिखायनो इसोरखौ नागारनानै गुबुनखौ इसोर होननानै मानिया। नोंथांमोननो नैथि इसोरनि बोसोन फरायनानै होनो नागिरदों। बेनो जाबाय थोनहर जानायनि 7 बालाबनि 48निफ्राय 50 सिरिसिम। बेयाव बेबायदि लिरनाय दं, नाथाय गोजौसिनथारनि इसोरा मानसिफोर लुनाय न'फोराव खामिया। नाबिया होनदों, फोरबुआ होनो, सोरगोआ आंनि सिंहासन आरो बुहुमा आंनि आथिंनि खामफ्लाय। आंनि लागै नोङो माबादि न' लुनो? आंनि खामिनाय जायगाया बबे? मा बिफोर गासैखौबो आं गावनो बानायाखै खोमा? इसोरा बुंदों, आंनो इसोरा होननानै नों आंनि थाखाय मा बानायनो हागौ? नों आंनि थाखाय माबायदि जायगा एबा थावनि बानायनो? बे जि बुहुम दङ, बे बुहुमा आंनि आथिंनि खामफ्लाय आरो सोरगोआ आंनि सिंहासन। इसोरा बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नख्राङाव जि सोरगो दङ, बै सोरगोआ इसोरनि सिंहासन आरो बुहुमा इसोरनि आथिंनि खामफ्लाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर बुंनायसाय, बे बुहुमा इसोरनि आथिंनि खामफ्लायसोब्ला अब्ला नोंथाङा इसोरनि थाखाय बेबायदि माबा मोनसे जायगा बानायनो हागोन ना, जेराव बि इसोरा थानो हागोन? हानाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि थाखाय जोङो जायगा बानायनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो इसोरनि मुङाव जेबो मुर्ति बानायनो नाङा। जिखुनु जाया मुर्तिखौनो खुलुमनो नाङा, मानोना इसोरखौ रावबो सोरजियाखै आरो सोरजिनो हाया। नाथायब्ला इसोरासो जोंखौ दादों एबा बानायदों। अब्ला जों दान्दिसे समनि थाखाय सानना नायनायसाय, मा जोङो इसोरखौ दानो एबा बानायनो हागौना? अनजाग्रा नायगिरिफोर, बे नैथि जाहोन, जायनि जाहोनाव खृष्टियानफोरा मुसुखाखौ खुलुमा एबा मुर्ति खुलुमा। आरो गोबां सुबुंफोरानो बेबायदि साननानै लायोदि खृष्टियान सुबुंफोरा गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ मुगैयो होननानै साननानै लायो। नाथायब्ला बे सानना लानाय एबा बाथ्राया गोरोन्थि। मानोना जिसु ख्रिस्ट'आनो जोंखौ मुगैनो थाखाय फोरोङाखै। जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेखौसो बुंदों, नों नोंनि नसुंसेयारिखौ अन होननानै आरो गावनि सुथुरनि थाखाय आरज खालाम। बेखौसो जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों। आरोबाव जिसुआ फोरोंदों, मोनसे खावलायाव सोबायोब्ला गुबुन मोनसे खावलायखौबो हो। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ गावनो अननायनि बिदिन्थि। जिसु ख्रिस्ट'आ गावनो अननाय। बेनिखायनो बियो सोरखौबा मुगैनो थाखाय जोंखौ फोरोङाखै, बियो जोंखौ अननोसो फोरोङो। नाथाय नों आरो जोंनि बायदि मानसिफोर जायफोरा इसोर जिसुखौ मिथियामोन, जेब्ला जों इसोर जिसुखौ सिनायाखैमोन, अब्ला जों सानोमोनदि बे खृष्टियान मानसिफ्रा गोरोन्थि, बिसोरो जोंखौ मुगैयो आरो बेनि थाखायनो बिसोरो जोंनि मोदाय मोदायजोफोरनि मुसुखाफोरखौ फुजिया। नाथाय आंनि अनजाग्रा नायगिरिफोर, बेयो सैथो नङा। सैथोआ बेनोदि इसोरा सासेल' आरो रावबो बिनि मुसुखाखौ बानायनो हाया। रावबो इसोरखौ नुवाखै आरो इसोरा गावनो लुबैयादि सोरबाया बिनि मुसुखाखौ बानायथों आरो बिखौ फुजिथों। बेबायदि जों मा जागोन? मानसिफोरा सैथो इसोरखौ बावनानै गावनि आखाइजों बानायनाय बेसादफोरखौसो महिमा खालामनो जागायजेनगोन एबा खुलुमजेनगोन। आरो दिनै थारैनो बेनो जागासिनो दङ। आरो इसोरा बेखौनो मोजां मोना एबा गाहाम मोना। जि मुर्तिफोरखौ मानसिफोरा गावनि आखाइजों दायो, बेयाव जिउ थाया। बेयो नोंनि आरजखौ खोनासंनो हाया, बेयो रायज्लायनोबो हाया, बेयो नायनोबो हाया, बेयो थाबायनोबो हाया। बेनिखायनो इसोरा रोखायै बुङो, नों बेखौ मानो बानायगासिनो दङ, जायहा थाबायनोबो हाया, खोनासंनोबो हाया, नायनोबो हाया? जों मोनसे बाइबेल बोसोन नायनि। बे जाहैबाय गितफोरनि 115 नम्बरनि 5 सिरिखौ। बिसोरहा खुगा दंब्लाबो रायनो हाया, मगन दंब्लाबो नुनो हाया, बिसोरहा खोमा दंब्लाबो खोनानो हाया, गन्थं दंब्लाबो मोनामसुनो हाया, आखाइ दंब्लाबो दांनो हाया, आथें दंब्लाबो थाबायनो हाया, आरो बिसोरनि गारामानिफ्राय मुंबो सोदोब ओंखारा। बिफोरो जेरै दं बिदिनो बिफोरखौ बानायग्राफ्राबो आरो बिफोराव बरसा खालामग्राफ्राबो जागोन। इसोरनि बोसोना स्पष्ट एबा रोखायै बुङो, नों मुसुखा एबा मुर्तिफोरखौथ' बनायबाय जेराव नों मेगन होदों, नाथाय बै मेगना नायनो हाया। नों खुगाखौथ' बानायनानै होबाय, नाथाय बै खुगानिफ्राय राव ओंखारा। बेनियाव नों खोमाखौ बानायनानै होबाय, नाथाय बियो खोनानो हाया। बेनियाव नों गन्थं बानायनानै होबाय, नाथाय मोनामसुनो हाया। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा मुर्ति पुजा खालामनायखौ बन्द खालामदों एबा नेवसिदों। मानोना सैथो इसोरा नायनो हायो, खोनासंनो हायो, रायज्लायनो हायो। बियो जोंनि आरजफोरखौ थोंजोङै खोनासंनो हायो आरो जोंनो गुबुन राहाफोर एबा लामाफोर नाङा। जुदि सासे फोथायारिया, सासे सैथो खृष्टाना जायहा इसोर आरो जिसु ख्रिस्टखौ फोथायो, गावनि गोथार गोसोजों सैथोजों बियो इसोरनियाव गाबज्रियोब्ला इसोरा खोनासङो। बिनो बबेबा मुर्तिनि सहाय नाङा, मानोना इसोरा गावनो जोंनिथिं नायो। बेनिखायनो बे जाहोननि थाखायनो खृष्टानफोरा मुर्ति पुजा खालामा। आरो गोबां सुबुंफोरा सानोदि खृष्टानफोरा गुबुनखौ मुगैयो होननानै, बिनिखायनो बिसोरो मुर्ति पुजा खालामा होननानै। नाथाय बियो सैथो बाथ्रा नंथारा। बाइबेला जोंनो खोन्थायोदि इसोरा थोंजोङैनो जोंनि आरजखौ खोनासंनो हायो। बेनि थाखाय जों आरोबाव मोनसे बाइबेल सिरि नायबावनि। बेनो जागोन जेरेमियानि 33 बालाब 3 सिरि। नोङो आंनियाव आरज खालाम,
अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखुमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन नोङो दासिम जेखौ मिथियाखै। इसोरा बुंदों, नों आंखौ गाबज्रि, आं नोंनो गासैखौबो खोन्थागोन। जिफोरा गोब्राब आरो थाखोमानानै थानाय, जायफोरखौ नोंनि साननायाव मोनहास'वाखै, जायखौ नों सानदों बियो जानाय नंला होननानै, बे माबायदि जाबावगोन आंनि थाखै, बेफोरबायदि गोब्राबफोरखौ आं नोंनो खोन्थागोन। नों खालि आंखौ गाबज्रि। नों जुदि बबेबा मुर्तिखौ बानायनानै बिनि सिङाव गङोब्ला, अब्ला नों आंनि सोमोनांथाव मावनायखौ माबायदि नुबावगोन? बेफोर जाहैबाय इसोरनि बुंनाय बाथ्रा। बे नैथि जाहोन, अनजाग्रा नायगिरिफोर, जायनि जाहोनाव ख्रिस्टियानफोरा मुर्ति खुलुमा। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, मुसुखा बानायनाया सावनि बाथ्रा। जुदि सोरबा सुबुङा इसोरनि मुर्ति बनायोब्ला, इसोरनि बोसोना बुङोदि बियो साव मोननाय। बेनि थाखाय मोनसे बाइबेल बोसोन फरायनि। बे जाहैबाय हुदा बिजाबनि 27:15 सिरि। जायहा खुन्दायनाय एबा लुनानै बानायनाय मुर्तिफोरखौ खुलुमो, इसोरनि सावा बिसोरनि सायाव गोग्लैथों, मानोना फोरबोआ मुर्ति खुलुमग्राफोरखौ मुगैयो। इसोरा मा खालामो? बियो मुसुखा खुलुमग्राफोरखौ मुगैयो। जाय सुबुंफोरा मुसुखाफोरखौ बानायो आरो मुसुखाफोरखौ जाय जायगाफोराव दोनहैयो, बै जायगाफोराबो साव गोनां जायो। बेनिखायनो बिनि जिउआव गोबां सावफोरा फैयो। बे बाथ्राया बाइबेलाव लिरनाय दं। बेनिखायनो ख्रिस्टियानफोरा मोनथिगौदि मुर्ति पुजा खालामनाया इसोरनि आयेननि बेरेखा आरो आयेनखौ सिफायनाय जायो। ख्रिस्टियानफोरा जे मुर्ति खुलुमा, बेनो मोनसे गिदिर जाहोनफोर। दिनै थारैनो गोबां ख्रिस्टियानफोरा एबा जिसु ख्रिस्टखौ उनसंग्राफोरा मुर्ति खुलुमा। नाथाय दिनै बुहुमाव बेबायदि ख्रिस्टियान सुबुंफोरबो दङ, बाइबेलनि सोमोन्दै मोजाङै मोनथिजोबा, जायनि जाहोनाव बहाबा नङाबा बहाबा गोबां जायगाफोराव ख्रिस्टियानफोराबो मुर्ति पुजा खालामनायाव गोदोनानै दङ। बेबायदि माखासे फोरोंनायफोरबो दङ, जेरावहाय ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दासिमबो मुसुखाफोरखौ खुलुमनानै दङ। गोबां जायगाफोराव नोंथांमोना जिसु ख्रिस्टनि मुर्तिफोरखौ नुनो हागौ, जेरावहाय पुजा खालामनाय जायो एबा खुलुमनाय जायो। बेखौ मावनायाबो बाइबेलनि बायदिब्ला गोरोन्थि। गोबां जायगाफोराव नोंथांमोना गिदिर गिदिर क्रसफोर नुदों जानांगौ, आरो बै क्रसनि सिगाङाव ममबाति सावनानै, साथि सावनानै, आगरबात्ति सावनानै, इसोरनि होननानै मानिनानै जुदि खुलुमदोंब्ला, पुजा खालामदोंब्ला, बेबो बाइबेलनि बायदिब्ला गोरोन्थि। सोरबा जुदि जिसु ख्रिस्टनि मुसुखा बानायनानै एबा मुर्ति बानायनानै बिनि सिगाङाव ममबाति सावनानै, आगरबात्ति सावनानै बेखौ खुलुमदोंब्ला, बेबो गोरोन्थि। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। नों बेखौ दासान जे सासे ख्रिस्टियान बेक्तिया सोरखौबा मुगैनायनि थाखाय मुर्ति पुजा खालामाखै होननानै। नाथाय सैथोआ बेसोदि बाइबेला जोंखौ बेखौ मावनो थाखाय बिथोन होआ। बेनि थाखायनो सासे ख्रिस्टियान सुबुङा मुर्ति पुजा खालामा। अब्ला आं दिनै फोथायोदि बे भिडिअनि गेजेरजों दिनै बे बाइबेलनिफ्राय आं जा बोसोनफोरखौ लाबोबाय, नोंथाङा बे बिषयाव रोखा जाबाय होननानै आं मिजिंथिदों जे सासे ख्रिस्टियान बेक्ति एबा जिसु ख्रिस्टखौ उनसंग्राया थारैनो मानो मुर्ति पुजा खालामा होननानै। आरो नोंथाङा रोखा जानो हागोनदि सोरबा जुदि नोंनि सिगाङाव माब्लाबा जुदि बुङोब्ला आङो पुजा खालामा होननानै बुङोब्ला, नों मोनथिनो हाबायदि बिसोरनि बाइबेला बे बिषयाव गनायथि होआ एबा बाइबेला बिथोन होआ, बेयावखायनो बिसोरो मुर्ति पुजा खालामा होननानै नोंथाङा मोनथिनो हासिगोन। सोरखौबा जे मुगैयो बिनि थाखाय मुर्ति पुजा खालामा, बे बाथ्राया माब्लाबाबो नङा एबा माब्लाबाबो जानो हाया। मानोना जिसु ख्रिस्टआ जोंखौ अननोसो फोरोंदों, आरो बे अननाया सोरबा ख्रिस्टियान सुबुंनि थाखाय एबा गुबुन धोरोमनि थाखाय बेल' नङा, बे अननाया बयनिबो थाखाय। अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजां मोनदों होननानै फोथायदों। आरो लोगोसे नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला, भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, आरो लोगोसे लाइक खालामदो, आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो, आरो लोगोसे कमेन्ट खालामनो दाबावसै। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।